बर' जानानै नै बर' गावनि हारिखौ फाननाय जायोना। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय नैबे भिडिअनि गेजेरजों। आं दिनै मानि सायाव भिडिअ लाबोदों नोंथांमोना एसेबाबो हमनो हादों नङा होनबा लोगोफोर? माने सासे इउटुबारा बुंदों आरोना लोगोफोर, आं नामखौ मख'थ'ला, माने बर' हारि जानानै बर'नि दख'ना गानबा माने हारिखौ फाननाय जायोनो बिनि बायदिबा। स' लोगोफोर भिडिअखौ नायलां आरोना लोगोफोर, होमबाना बुजिगोन नोंथांमोना, जोबजासिम नाय होमबाना बुजिगोन आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालाम लोगोफोर। स' लोगोफोर नायलां आरोना बिनि भिडिअखौ, बिनि बुंनाया सैथो ना नंखाय लोगोफोर नोंथांमोना बुजिगोन आरो। बर' जानानै नै बर' गावनि हारिखौ फाननाय जायोना। नों दाखालि मानो बर' दख'ना गानबोआ? नोंखौ होनदां। आं नोंखौ होनदां, नों दाखालि बर' दख'ना मानो गानबोआ होनदां। तारमाने आं हिनजाव दंखायो, आं लेडि बय, तारमाने आं कालचारेल, आं मोसाग्रा। मोसायोथ', थारमाने आं मोनसे खोथा होननि हो, गाज्रि मोननाङा आरोना, आं मोजांखौनो होनगोन। नोंबो बर' आंबो बर' नालाय, बर' दख'नाखौ दा गानबो आरोना, माने मानसिफ्रा गाज्रि नोजोर होयो नालाय जेनेबा। नंगौ, औ नंगौ ना खोथाया, नंगौ राइट ना? माने बर' जानानै नै बर' गावनि हारिखौ फाननाय जायोना दा जेनेबा। औ माने दा गानसै आरोना बर' दख'नाखौ, गाज्रि मोननाङा आरो आं होननायखौ आरोना, जेनेबा नोंखौ फैबाय थायो हिसाबै, जेनेबा रायलायबाय थायो हिसाबै होनबाय आरोना आङो, गाज्रि मोननाङा दे। माने बर' दख'नाखौ दागान, मानसिफ्रा जेनेबा दस्रा गुबुन हारिफ्रा गाज्रि सानोना, जेनेबा बर' दख'नाखौनो बिदि फानबायगासिनो बिदि सानोना। जेनेबा जोंनि बर'फ्रावथ' हिजिरा गैखाया बांसिनानो, जोंनि बर'फ्राव दंबाबो बहुद खमानो आरोना, खमानो। ओमफ्राय होनबाबो माने एसे मानसिफ्रा गाज्रि नोजोर होयोना, बेनि थाखायनो बर' दख'नाखौ दागान, बुजिबाय दा? सारि गान, दस्रा आलदा गान, आलदा ड्रेसफोर गान। औ जेनेबा दा पारफेक्टआनो मोजां। खालि बर' दख'नाखौ दागान दे, माने मानसिफ्रा गाज्रि नोजोर होयोना, जेनेबा जोंनि बर'आ नाम गाज्रि जायो नालाय। औ दे, गानाबाथ' मोजाङानो, खालि नों सारि गानो ना मा आलदा ड्रेस गानो बे नोंनि खोथा आरोना, गानजायो, खालि बर' दख'नाखौ दागान आरोना। आं बेखौनो होननो नोंखौ बुंबाय थादोंमोन दाखालिनिफ्रायनो, माने आङो टाइमबो जायाखैना, ओमफ्राय नों फैनाय समाव दखानफ्रावबो भिर थायो एखमबा समाव, ओमफ्राय टाइमाबो सोलाबा जायोना, बिनि थाखायनो आङो दिनै होननाय जाबाय आरोना बेखौ। गाज्रि मोननाङा दे, ना गाज्रि मोनबाय? गाज्रि मोनबाय आं होननायखौ? लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुबाय नङा होनबा लोगोफोर? बर' हारिनि जानानै बर' दख'ना गानबा माने बर' हारिखौ फाननाय जायोनो बिनि बायदिबा। बिनि बाथ्रा बुंनाया थार ना नंखाय लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आरोना लोगोफोर। बर' हारि जानानै बर' दख'ना गानबा माने बर' हारिखौ फाननाय जायोनो बिदिबा। मा फोरोंनाय जाखो? आंनि बायदिबाथ' बे बर' हारिनि जानानै बर' हारिनि दख'ना गानबा फाननाय जाया लोगोफोर। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव खोन्थाहर आरोना, बिथांनि बुजायनाया थार ना नंखाय लोगोफोर। स' लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना, नेक्स्ट टाइमाव लोगो मोनलायसिगोनलाय लोगोफोर। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर, भिडिअखौ शेयार खालाम हाजासे लोगोफोर। बिथांनि बुंनाया थार ना नंखाय।